खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रैमाली स्कुल एन्ड सेन्ट इन्स्टिट्युशन्सनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। बिथाङा बुङो दि जोंनि बे हालामाव नर्थ इस्टनि गेजेराव मोनसे जौगानाय हालाम जानो थांगासिनो दं। नर्थ इस्टनि गेजेराव बे स्कुल एबा कलेजआ गिबि हाबाफारि थासारिखौ जौगाहोनायजों लोगोसे हाग्रामा ओनसोलाव माबोरै लाखिनांगौ बेखौ फरायसाफोरा सोलोंनो हागोन आरो नायबिजिरनो हागोन आरो उनाव लाइमोनफोरनि थांना थानायनि राहा आरो जुगामि गायसननो थांखि दं होननानै बिथाङा फोरमायथिदों। बाक्सा सिमला खख्लाबारि गामि दिहिरा गबिन्द बसुमतारीनि उन्दै फिसाज्ला सुजय बसुमतारीआ गोमानानै दं। थांनाय 22 आगस्त समबार खालि बेलांगुर खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय हरखाबै थानाय समावनो लोगोफोरा नागिरनायाव बहा थांखो लोगोफोराबो बुंनो हायि जायो, जाय बिथाङा सुजय बसुमतारीखौ लांदोंमोन। बिथांमोननि मुङा जाबाय 1 नं. सनापुर गामिनि अनान बर'। नखरनि बिदा-फंबाय गासैबो नखरनि सोद्रोमाफोरानो दायो गोबां दुखुआव दं होननानै फोरमायो आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 6001417264 6001417264 9954609499 9954609499 बे नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु इक'-पार्क कारिगावखौ मैया मोनसे मोजां थासारि, बयनोबो गोसो बायदि बेरायलांनो हानाय बायदि एबा जिरायग्लांनो हानाय बायदि मैया बि टि आरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिथांजों लोगोसे बि टि आरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो 30 नं. सानजा क'क्राझार आसाम बिधान सभानि एमएलए नलेश इस्लारि बिथांमोना अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बिटिआरनि गोजोन गोरोबथा दफा बायदियै मैया चिरां जिल्लानि रैमालीयाव फरेस्ट स्कुल एन्ड कलेज अफ रिसार्चनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनायाव बि टि आरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो बि टि आरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव हाबाफारिखौ मावफुङो। मोजाङैनो मोजां। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रैमालीआव फरेस्ट स्कुल एन्ड सिलमेटार सेन्स रिसर्च सेन्टारनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। जुब-जुब अखा हानायखौ नेवसिनानैबो बे हाबाफारिखौ अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों। बि टि आरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बि टि आरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। बिथाङा मख'जाथाव दि चिरां जिल्लानि बिजिनि सिलबारियावबो थांनाय 25 फेब्रुआरि 2020 खालारखालि पारामेडिकेल एन्ड मिशन साइन्सनि अन्थाइ खाम्फा बेखेवबाय आरो स्पर्टस अफ इन्डिया साइ गायसनबावगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जरनाय बिजेपि दोलोनि बानजायनायाव मिसि-खुसि भवनआव सावस्रि जोथोन बादा हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो बिजेपि दोलोनि आफादगिरि भुपेन महन आरो बाहागो लानो हादों जरनाय बिजेपि दोलोनि आगुनि आफादगिरि अदित बरुवा आरो
आफादगिरि किशन भागवती, नेहाथारि पुतुल पेगु लोगोसे बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि देवस्रि भिसिडिसि नि सिङाव गोग्लैनाय लावख्रिगुरि गामियाव बे बोसोरावबो फिन भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय पुहुर दैमानि लोमसावनायजों न'-बां, जिब-जुनारफोरा खहा जानायनि थाखाय गामि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव राहा-बादा थानो गोनां जादों। बिथांमोननि बे अलखदाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गावनि अननायजों माखासे जाग्रा मुवा-बेसादफोरखौ दैथायहरदों आरो बे मुवा-बेसादफोरखौ गथायना होयो। 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो दोलोनिनो मावथिफोरा।